सबबो एसे खस्थ' खालामना आंखौ गोबां भट रायजोफोर जाहाथे आं विनार जाना हारिनि आरो हादोरनि नाम लाखिनो हायो। So please 9152 नाम्बाराव मिस कल होना आंखौ देरहासार खालाम। थेंक इउ। जय बर' हारिनि खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोना आंखौ फाइनालिस्ट खालामनो कारणे आंनि अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय। आरोबाव आंखौ विनार खालामनो कारणे सबबो एसे खस्थ' खालामना आंखौ गोबां भट रायजोफोर जाहाथे आं विनार जाना हारिनि आरो हादोरनि नाम लाखिनो हायो। So please 9152 नाम्बाराव मिस कल होना आंखौ देरहासार खालाम। थेंक इउ। जय बर' हारिनि। हाय लोगोफोर, नोंथांमोनाथ' नुखाबाय, भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय नबजित नार्जारिया गावनि उइनारनि थाखाय बयखौबो खावलायदों भट होनो थाखाय। नोंथांमोनाबो कल खालामाखैबा कल खालामदो नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव। आरो नबजित नार्जारिया गावबो खालामखादों नाम्बारखौ। बयबो ज' खौसे जानानै जोंनि बर' रायजो राजाफोरा बिथांखौ उइनार खालामनो थाखाय बयबो कल खालामहरदो। दासिमबो रान जागासिनो 23 जुनसिम थागोन, हरनि 9टासिम 9 PM सिम थागोन। लास्ट फाइनाल 23 जुन 9 PM सिम थागोन कल खालामनाय टाइमा। अब्लालाय माखौथो गोबाव खालामबाय थानो, नोंथांमोनाबो कल खालामदो। खालामाखैब्ला अननानै बयबो सापर्ट हरदो, बिथांखौ उइनार खालामनानै होदो।